जोंनि बर'नि सासे जोहोलाव मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि 27थि बोसोर दिनै रुंसारि जानाय एबा मुंख्लं जानाय सान देग्लाय बिथांनि मुङै जों बुलुर बादायलायनाय जि खुंनाय बियो 19 बोसोराव आगान होबाय। बे 19 बोसोराव जोङो बिथांनि जि मावनानै गालांनाय समाजनि हारिनि बेखौ गोसोखांथि महरै लाखिनो थाखाय जोङो बे बुलुर बादायलायनायखौ होबोदों। आरो देग्लाय जोङो गुबुन बोसोरफोराव सारा भारतनिफ्राय जोङो गोख्रों टीम एबा हान्जाखौ लिंहरनानै जों बादायलायनायखौ खुङोमोन। नाथाय जिहेथु कर'ना जिथु भाइरास एबा कर'ना महामारी बे जोंनि गेजेराव जोबाखै दायो, बेखायनो जोङो नैबे बोसोराव आसामनि सायख'जानाय माखासे हान्जाखौ लिंहरनानै जों बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों आरो दिनै बे जोलुर बादायलायनायनि जोबथा सान। मोनबेसे टीमा दिनैसिम बेवहाय जोङो गासै 8 टीमखौ जोङो बाहागो लाहोदोंमोन आरो मैयानिफ्राय जानाय बे गेलेनायाव दिनै आसाम इलेक्ट्रिसिटि स्टेटनि बर्ड आरो पाठशाला बे मोननै दोलोनि गेजेराव बादायलायनाया सोलिगासिनो दङ। देरहानायनि थाखाय आरो जायफ्रा उइनार्स आप बिथांमोननि थाखाय मा बान्था? थोंजोङै जोङो जायफोर बेयाव बाहागो लाफैयो बे बाहागो लाफैनाय टीमफोरनो जोङो कन्टेक्ट मानि जों बिथांमोननो होयो आरो जोंहा बे बादायलायनायाव देरहासारगिरि आरो जेनगिरि बिथांमोननो जोङो रां बान्था लाखिदों। देरहासारगिरिनो 30,000 आरो जेननाय जि हान्जा रानार्स आप जायखौ बुंदों बिथांमोननो 20,000 बे मोननै रां राशिखौ जोङो बिथांमोननो बावनाय जायो। देग्लाय बोसोरनि बेनो जोबथा खालमानसिनि थाखाय सारा मा होनो? फैगोन बोसोराव जुदि जोंहा कर'ना भाइरासआ जुदि जोंनि गेजेराव जायाब्ला जोङो बे खेलाखौ गोदोनि बायदिनो अल इन्डिया लेभेलनि जोङो खुंनो थाखाय साखाफारा जादों। अट'नमास काउन्सिलनिफ्राय नोंथाङा फैनानै हाग्राबारि एरियायावहाय जिथुनिखि बुलुर बादायनाय बे हाबाफारियाव नोंथाङा बेखेवगिरि हिसाबै दङमोन हिसाबै आलासि महरैबो नोंथाङा गाहाय आलासि महरैबो नोंथाङा बेवहाय बाहागो लादों। मा होननानै बुंगोन बे समाव? जोबोद गोजोनदों। जोंनि 19थि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव नैबे बादायलायनायखौ खाग्राबारियाव दिनै खुंनाया 19 बोसोरानो जाबाय। दा जोबोद गाजा गोमजायै बेखौ खुंनाय जायो आरो दिनैबो गाजा गोमजायैनो जादों। दा बेयाव बेखेवगिरि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैनाय खोथामोन, नाथाय बिथाङा माखासे हाबाफारि लानानै गुजरातआव थांनायनि थाखाय फैनो हायाखै। थेवबो बिथांनि जायगायाव राकेश बाबु बिथाङा फैनानै दिनैनि बुलुर बादायलायनायखौ बिथाङा बेखेवफैबाय आरो दासिम बेयो सोलिगासिनो दङ। पाठशाला आरो ASAB आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड बेनि गेजेराव फाइनाल खेला जोबोद गाजा गोमजायै जागासिनो दङ। जोङो दाबो बुंनो हाया बबे मोनसे टीमा बेयाव देरहागोन, जों जोबजासिम नायनांगोन। जायखिजाया बुंनांगौ बाथ्राया बेनो, दिनै बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गेलेनायखौ लानानै बिथांमोना गोसो बोदों, दा बेखौ फैगौ जोंनि जिखिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जोबोद बेयाव माने गोसो फोरादों आरो इयुननि समाव स्टेट लेभेल, नेसनेल लेभेलाव एबा इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना जे मोजां साफा गेलेगिरि जानो हागोन जों बेखौ फोथायनो हायो। आरो बयनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राया जादों बे खाग्राबारिनिनो जोंना बिटिआरनि मानगोनां EM बिथाङा स्पर्ट्सआव आरो इयुनफोराव बिथाङा बिबान दं हिसाबै EM हिसाबै बिथाङा नैबे ओनसोलखौ लानानै जोबोद सांग्रां आरो उदालगुरि जिल्लाखौनो लानानै मोनब्रैबो जि जिल्लायाव जोङो मिन्थिगौ जे बेयाव गेलेनायखौ लानानै जोबोद सांग्रां। बिथांमोना बेयाव गासै जेसेबां 6 सेड्युल दङ नर्थ इस्टआव बेखौ लानानैबो बिथांमोना फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय बेयाव मोनसे फुटबलनि बादायलायनाय बेखौ होनो सानदों। दा फैगौ समाव बिथाङा बुंदों, जोंनो फोसावदों बे स्टेटआव जिखिनि जोंहा काउन्सिल दङ बे काउन्सिलफोरखौ लानानैबो बादायलायनाया सोलिगोन। दा आंनि बुंनांगौ बाथ्राया दिनै बेनो जे जोंनि जाखांफुनाय जे उन्दै गथ' लाइमोनफोर बिथांमोना गेलेनायाव गोसो बोनांगौ। बेयो जोंनि देहाखौल' फिट लाखिनायनि खोथा नङा, दिनै जोंनि जे स्पर्ट्स बे स्पर्ट्सआ मोनसे केरियार हिसाबैबो जानो हायो। आरो दिनै जों नायदों आसामनि एबा बड'लेण्ड ओनसोलनि दा जोंनि गेलेगिरि बिथांमोना जोंनि नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव मुं खामायनो हादों। नाथाय मोनसेल' बाथ्रा जोंनि साननांगौआ जे बे गेलेगिरि बिथांमोना गावनि जि कनसिस्टेन्सि बेखौ मेनटेन खालामनांगौ आरो गावनि फिजिकेल फिटनेसखौ लाखिनानै बिथांमोननि जि सरसा बेखौ मेनटेन खालामबाय थानांगौ। आरो बिथांमोना गावखौनो जेब्ला गेलेनायनि गेजेरजों जेब्ला बिथांमोना गायसननो हागोन आरो बे गायसननायनि गेजेरजों मोनसे जायगानि मोनसे माने ओनसोलनि एबा साफा जोंनि माने नोगोरारि हिसाबै मोजां नोगोरारि हिसाबै देशखौ प्रतिनिधित्व खालामनो हायो आरो बेजोंनो मोनफा हारिया मोनफा ओनसोलाव मोनफा देशा सिनायथि मोनो बुहुमाव। बेखौ मेनटेन खालामनांगौ। दा आं बेखिनि बाथ्राखौनो नैबे फैनानै दिनै जोबोद गोजोनदों आरो फैगौ समाव जाहाथे नैबे माने मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव जे बुलुर बादायलायनाय खेल
बे जि मेट्स जायो बेहाय भलिबलनि बेयो जाहाथे इयुननि समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन जायो आं बेखौनो इसोरनि सिगाङाव आङो बे समाव आङो बिथांनिफ्राय आं बोर बिदों जाहाथे बे मोजाङै जानानै थाङो आं बेखौनो खावलायो बे समावहाय नुनो मोननाय जादों जों बयबो मिथिगौ जे एबसुआ बे अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो आरो बे बिबानखौ दुलाराय बर' फरायसाफोरा बिबानखौ रुजुनबोदों दा बेजोंनो मोनफा मोननै आफाद दङ माहारि आफाद बिथांमोना माखासे इभेन्टखौ लानानै मालाबा खामानि मावो नाथाय बिथांमोना बेयाव रांखावरिनि जि हालोद बेखौ नायनानै बेखौ बिथांमोना हयथ' जेरैबायदि स्पन्सर खालामनांगौ बेखौ हाया आरो जेरैबायदि खुंनांगौ बेखौ हाया नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनिल' नङा जे जोंजों थाफानाय गुबुन गुबुन माहारिफोरनि थाखाय बा बेयाव जौगानांगौनि थाखाय बेयाव गासै इभेन्टखौनो बेयाव बिथांमोना लाफायो बेयाव स्पर्ट्स होननानै नङा बे स्पर्ट्सनि गेजेराव हारिमु थायो हारिमुजों जा आबादारिनि खोथा साननाय जायो आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि इयुथफोरखौ जिखिनि आनएमप्लयमेन्ट जानानै दङ बिथांमोनखौ माने जिखिनि दा जब नांगौ प्लेसमेन्ट बिनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा सानबोदों दा दिनै जोङो नायदों जे देश मोनसेयाव गावनि सिनायथि बा गावनि थामोनथा एबा गावनि जिखिनि माने बे इयुथफोर दङ बिथांमोनखौ जोङो जुदि केरियारनि मोनसे बाहागो हिसाबै एबा नैबे स्पर्ट्सनि गेजेरजों जिहेथु मोनफा मोनफा माने देशा जिहेतु प्रतिनिधित्व खालामनो हायो बा बेजों सिनायथि मोनो दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गावनिनो माने बिराद मावनो गोनां मोनसे एजेन्डा हिसाबै बेखौ मावबोबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेरै सानदों बिदि हायाखै खारन बेयाव अनेक माने रां राशिनि बेयाव बाथ्रा फैयो दा बे हिसाबै इनफ्रास्ट्राक्चारा जोंनि आसामाव बा बड'लेण्ड ओनसोलाव जोबोद दुरबल दा बेखौ मोजां इनफ्रास्ट्राक्चार खालामनांगौ जायोबा बिटिआरल' नङा आसामजों लोगोसे भारत सरकारा बेयाव नोजोर बोनांगोन आरो आथिखालाव जों नरेन्द्र मदिनि जे सरकार बेखौ नोजोर बोनाय नुदों आरो आसामावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ नोजोर बोदों आरो जोंनि बिटिआर ओनसोलावबो बेखौ नोजोर बोनाय जादों आरो जोंनि गोदानै गायसनजानाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंबो बेयाव जोंहाबो मोनसे डिपार्टमेन्ट दङ स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार दा बेनि गेजेरजों जोंबो माखासे हाबाफारि लानानै खामानि मावनो थाखाय सिगांदों दा आं आसा खालामदों फैगौ समाव जोंनि मोनसे मोजां थासारि फैगोन आरो बे थासारिखौनो जोङो केपिटेलाइज खालामनानै मुलधन खालामनानै फैगौ समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नैबे स्पर्ट्सनि जि माखासे जि आयदा बे आयदायाव जाहाथे जों बिथांमोनखौ मोजां मोनसे लामा दिसा होनो हायो आं बेखौ नोजोर बोदों माने कनस्टेन्ट माने दिनैनि बे खेलाखौ माने कन्टिनिउ खालाम भेरगाव डिस्ट्रिक्ट इउ पिपलनि आफादगिरि नन्दराम बर' आरो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय मोनसे खेलाखौ एथराब संग्रामनि गेजेराव बिराद माने गेजेरावबाबो बोसोरालागै माने बे खेलाखौ माने अनजालि बिसि होगासिनो दङ बेखायनो आबौ बिथां रिना कुमारी नार्जारि आंनि गोसो सिंनिफ्राय बावनाय जासिहरबाय गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायबाय मुंख्लंफोरनि मुङै नाथायबा अन्य रिटायार्ड टिचार मोनाखै खालि हेडमास्टार उस्मान गनि सार মই সারকো নিজের স্নেহকে বলে অনুরোধ করিল লগর तारमाने माने आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायबाय स्पिरिट नांगौ जायो गतिके इयुथआ गावसिनि स्पिरिटखौ जेनेरेट खालामनो थाखाय बांसिन समाय जेब्लानोखि बर' फरायसा प्रताप बरदलै চেয়ারম্যান मंगलदै डेभेलपमेन्ट अथरिटी लाइमोन बैसो মই তেখেতক নিজৰ স্নেহকে বলে মই অনুৰোধ কৰিলো লগতে ইনস্পায়ার খালামनाय आर'नाइरे गावसोरनि সম্বর্ধনা জনাব माने एक्टिभिटी बेखौबो कन्टिनिउ खालामनो थाखाय बिथांमोना बेनि सायाव बांसिन धन्यबाद थागोन आरो बिथांमोनानो बे दायित्वखौ बे समाव सिनायथि होनो सानदों बिथांमोनखौ एक्टिभिटी स्पर्ट्सनि जि एक्टिभिटी बेखौ इयुथ हाखाफोर दङ बिथांमोनानो बे खामानिखौ लानांगौ खारन लेङाइ आफादगिरि उदालगुरि जिल्ला एबसुनि रबिन्द्र बर' आरो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय गोबां माने गावनि बडिनि जि लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायबाय बेबो बारायो गतिके बे मोनसे मानसि जिल्ला एबसुनि नेहाथारि धरनि बर' आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय गेलेमु आयदानि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय गोदान हाबाफारि लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायबाय जोङो मोनसे काउन्सिल लिग जोङो 14 फेब्रुवारि जिल्ला एबसुनि बाथ्रादान्थि नेहाथारि मैखुन खुंगुर बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय काउन्सिल जेसेबां बुरजा काउन्सिलफोर दङ बे गासैबो जिल्ला एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि धनेश्वर बसुमतारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय थाखाय बिटिआर सरकारा माने गोग्गोमैनो माने जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि हाबाफारि जों रिपुल बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानानै खावलायबाय गोदान मोनसे फुटबलनि उदालगुरि जिल्ला आबुंनि आफादगिरि निर्मला बर' आबौ बिथांखौ
प्रमद कसारि आंबो गाबोन मोनायाव आं बिथांखौबो गावनि सिनायथि लानायखौ लाबोनो गोसो गोनां फरायनाय खावलायबाय लाइमोन आफाद दानो थांगासिनो दङ गतिके बिथांमोनखौबो हुबिस्सा होयो हुबिस्सा जासिहरो जेसेबांनो लाइमोन आफाद दागोन सोरबा बोराय आफाद दागोन मोजांनि बाथ्रा बे समाव रायजोनि थाखाय सिनायथि होनो सानदों फैदों आंबो बावैनो गोदान मोनसे माने आफाद दानो थांगासिनो दङ बेवहाय जेबो बुंनांगौ गैया बेनो गणतन्त्र देशआव बयहाबो फ्रिदम दङ पुरनिता बर' आं बिथांखौबो गाव मिथिगौ थांनाय समाव जोङो मोनसे बिराद गिदिर क्राइसिसनि गेजेरजों फैनांगौ जादों समा जेरै कर'नानि जे थासारि बेखौ बयबो जों बावनो हाया दा बेनि थाखाय किसुमान खामानि जादों बे भाषाखौ जोङो बेखायनो जोङो बुंजानो बायो माने बुङा दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनज कुमार बसुमतारी आं बिथांखौबो गावनि सिनायथि लानाय खावलायबाय जेरावनोखि दिल्ली सरकाराव दिनैहालागै 6 माहालागै जेरावनोखि माने लकडाउन जानानै दंमोन बे लकडाउन अबस्था पिरियडआव रावबो बेबायदि माने हाबा गाहाय नेतारि बिरफुं बसुमतारी आं बिथांखौबो गावनि सिनायथि लानाय खावलायबाय नुजानांगौ दिमाकुसि दख'रा एबसुनि खिन्थु बेफोर खामानिया गासिबो ट्रेकआवनो दंजोबो आरोखि